Hi guys, नै टाउनाव थांनो ओंखारदों। देलायखांखाबाय, रेडि जाखाबाय, थांनोल'सो नांगौ। बिमाया दाबो सफैथ'वाखै। टाउनाव थांनो लोगो लाग्राया दाबो मोनफैथ'वाखै। खैथासोआव मोनफैगोनथाय? आंनाथ' जाखाबाय, दहायनो नेगासिनोसो आं लोगोखौहाय। बिमा होनो आरोना आङो बेखौहाय। मा लानाय जायो दा देखायलांबाय थानोसै लोगोफोर नोंसिनो। बर' मानसिफोर बिमाया नै सफैबाय। नोंसोरखौ दे yang dengan nanya. Acting aja. Malah dong na dong, hono ya buat sinai kemau bisa sih buat dong kabai. Tapi sih jahudo jeng kabai abo. Ma jagon. Abu ni pai dah sana sih. Nah berah. Lebih betul tak? Kabai tahun. Kemana lu? Itu? Oh no. Oke. Masuk ke mana? Mana? Pas lai, lani. Pas lain itu sih. Market sufaibai. Para manusia dia mati nanti ni. Wajib manusia kaya. Manusia dia para. Cái làm thằng ấy hát bộ hư rồi thằng ấy. Gosla macam pantat nama. Gosla pandra dokan ding sofaibai नै जोङो. Bui lại bui mình sẽ yêu. Ừ. Anh đây này. Này à? Ôi yêu. Bimaया टिफिन बायनो नागिरदों फसायानो टिफिन गैया बहा मोनबावगोन थाय ना गोरान फसायबाय नामा लावफ्लाना फिसा फिसा जाथोसै बेयाव ओनो इयो गोथाव जायो इदिया फिसासो गोथावसिन जायो इयाव नायलायनो इयाव दं खोमा इयावसो मोनबाय नामा खिथु सुथु जाबाय इखो लाङो दैयानो थोनाय नङा बे इखो लांनांगौ देखलि मोजां नंगौना नाय मोनसेया गोराहाय जि गोराहाय खुलिनो रोङा गारानो जि गोराहाय बेलेग नायजालायबावदों मोजांथ' गिनानै खारखागोन ना बे टसखौ लाबोदायो ब्ला ब्लानो ओइ सासेना गोजानसिन जायो ओइ नै बे टसखौ बायनानै लादो नोङो नैखौ थाबायबासो नांगोन ना नोंसो हारसिं फैबाय थाखायो लाना थांदो टस सोंग्राफोरा मोजां मोजां कम्बल फानथारदोंहाय नै गोजां बोथोरनि नांगौबा लांफै लोगोफोर बे मोजां नङा ओइलामि गस्लायाव नै गारसोजोबनानै मोनाबाय लोगोफोर नै तेजपुर थांनाय लामा नैथिंजाय दिखियाजुलि बिदिनो माबा माबि मोनहैयो बाक्सा टाक्सा थांबानो मोनहैबाय थायो लामायानो जों रोंखाया थांबानो मोनहैबाय थायो जोबजाबाय लिटारफोराबो माला हनै जि मोजां मोजां फानदों फैसा थानायबा लानो हागोनहाय फैसायानो गैजाया र' एसे साननैसोनि उनाव गोजां गाबाथाय लानोसै ना बिमा गोजां गाबासो लानोसै होनदों जोंहा बिमा औ गोजां गाबासो गैयानो लाबोखै नै लोगोफोर बेगा मोजां मोजांथार
सोरबा नांगौबा लांफैनो हागोन नै मोजां मोजां ओइ नोंसोरलाय माबा खारखुबा लांदोंसो लाइन मारिखो ना माखो अबा दोनखारलांगोन नामा नोंसोरलाय आयौ मालाय नै कालिया हिबिलायनाय जादों मोजां गायो कला হ্যাঁ खोनासंना ला र' नै হদিছে ঠিক আছে তো কালি আহিম गाबोन गोथाव गोथाव ओंख्रि संना लाबो बिमा एकदम बुंराय गलायलायनाय जानांगौ बानलु गोसा गोसा देनानै लाबो मेंबाय टिफिन लायनो थांदोंमोन जों लोगोफोर ओंखाम टिफिन लायै गाबोनो मा होनगोन गाबोनो मा थांगोन जोङो ओंखाम टिफिन लानानै हाजिरा मावनो हाजिरा मावाबानो ओंखाम मोनजाया जोंहा टिफिन लायबाय नायनोबा लोगोफोर थाब थाबनो साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर অন্যান্য গাছিবো दे आब' बुंना हो दे অন্যান্য গাছিবো সাবস্ক্রাইব বানা গাছিবো শেয়ার খালাম गासिबो शेयार साबस्क्राइब खालाम जोंनि हाजिरा मावनायखौ नायनो लुगैयोबा थाब थाबनो साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो শেয়াर खालाम अननानै रायग्रा শেয়াर गासिबो जिरायना लाथों मा बाथोन सोलानायखौ नायनो लुगैदोंबा थाबनो रायलायनो सानसेखौ आन्दायबोबाय नामा बुरो ओइ नै बिमा आन्दायगोन दा हरनि सम बहा नागिरना मोननांगौहाय माखौ आन्दायगोन दा गोमागोन बहा नागिरना मोननांगौ गारि गुरा नांगोन ओरैनोबा बिमा दसे गैयाबा दाउन मोजां मोनो सेंग्राफ्राबो बिदि माबा मिथिं दावथिं थांनायफ्राव फांसन सासन थांनायफ्राव सेंग्राफ्रा बिराद दाउन मोजां मोना ओंखायनो सिख्लाफोरा साबदा जानानै मोनो मोनाबाय जोंना टाउनाव थांनाया नागिरबाबो मालफोरखौनो फसायनाय बायदि थाबखौनो मोनाबा बेखायनो गोबाव जालायलांबाय लामाफोराव लाइट होनायखायसोहाय एसे नायग्राफोरखौ जानाय बायदि मोनाखै मा आलु बिदिबोना जोंखौ फोजालांनो आंनो हाफल'सो गानखायोना रानथें बिराद हामथारबाय मानसियानो ओंखामखौनो जाया खोमा दां जालायबाय नालाय मैदेर समाननो अच्छा हमको सिखा रिया है आंसो लोगोसे गयनि माबा खाना लाब्रा दुरुं खाना ना थालिरनि दानानै टाउनाव थांनानै नै दासो लोगोफोर न'आव सफैबाय आङो लोगोफोराबो थांजोब्बाय न'आवहाय हगार हरबाय आं मोनाथारबाय ओंखायनो थाब थाबनो फैनानै थाब थाब थांबाय न'आव आंबो सफैबाय ओंखाम संग्रायाव खिदो नामा नोङो लाहार फाहार ओंखाम ओंख्रि संनानै जानोसै रावबो गैया संना होग्रा बिब' बिनानाव सानैल' आरो फिसाला सासे फिसाजो सासे दङ सानै साब्रै जायो दा संनानै जानोसै गोजाङोबो थाब थाब संनानै जानानै उन्दुनांगौ भिडिअखौ दोनथ'नोसै बे ससेयावनो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर आरो कमेन्टआव खोन्थाहरदे लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय दिनै बे ससेयावनो दोनथ'नोसै बाय बाय दे बाय बाय होनदो